खुलुमबाय आंनि मुङा रुपरेखा बर' आं दायो दरं जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा जौसिन फरायसालियाव फरायो आं दायो थाखो 10 आव फरायगासिनो दङ जों दाबो बर' फरायसाफोरा मेथ्स आइटि आरडि इंलिश बड' ग्रामार आरो बायदि मैया आसामखौ मोनाखै बेखायनो जों सरकारसिम गुरै खावलायहरो दि जोंनि बिजाबफोरखौ थाबै हरो जाहाथे जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा जाया गोजोन्थों आंनि मुङा थारैनो अनामिका बर' दरं जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा जौसिन फरायसालियाव थाखो 9 आव फरायो जों बर' फरायसाफोरा दासिमबो मेथ्स आइटि बिजाबफोरखौ मोननो हायाखै ओंखायनो जों सरकारनिसिम बेखौनो आरज गाबहरो दि जोंनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जेबो उसुबिदा जायै बायदि जोंनि बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरो गोजोन्थों थारैनो असना मुसाहारि आं दरं जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा जौसिन फरायसालियाव फरायो बर' स्टुडेन्ट फरायसाफोरा दाबो बिजाबखौ मोननो हायाखै आं फार्स्ट इयारनि बिजाबफोरा इडुकेसन इंलिश एमआर बड' एडभान्स बड' आरटि बिजाबफोरखौ दाबो मोनजोबनो हायाखै ओंखायनो आङो सरकारनिसिम गुरै आरज गाबनाय जायो दि जोंनि बिजाबफोरखौ थाबैनो हरनो नाजायो आरो इयुन सोलोंथायाव जों मोजाङै फरायनो हायो ओंखायनो जोङो सरकारनिसिम गुरै आरज गाबनाय जायो श्री कौशिक बर' आं भगतपारा जौसिन फरायसालिनिफ्राय बुंदों जोंनि फरायसालियाव माखासे बिजाब मोनफैनो थाखाय जोंनि जा क्लास खालामनाय बे थालांगासिनो दं आरो बे बिजाबखौ जोंनो नांगौ जों मोनि बिजाबफोरा जाबाय इडुकेसन आरो इक'नमिक्स पलिटिकेल साइन्स एडभान्स बड' आइटि आरटि बेफोर बिजाबफोरखौ जों मोनाखै बेनिखायनो बेफोर बिजाबफोरखौ थाबैनो जाहाथे जोंनि फरायसालियाव मोनफैयो बेनि थाखाय जों सरकारनिसिम गुरै खावलायनाय जाबाय